नंगौ थारैनो आसामनि ट्राइबेलफोरनि मोखाङाव मोनसे गिदिर चेलेन्ज आरो प्रत्याबान फैदों आरो बे प्रत्याबानानो जादों आसामनि ट्राइबेलफोरखौ फोजोबस्रांनायनि मोनसे पलिटिकेलि कनस्पिरेसि आरो जोङो बेखौनो लास्ट बेटेल जोबथा दावहा होननानै जोङो साननानै लानांगोन आरो बे दावहायाव जोङो जेनबाय अब्ला अरायनि थाखाय आसामनि ट्राइबेलफोरा डिप्राइभ आरो डिस्ट्रय जाबाय बेखौ जोङो साननानै लानो हागोन मानोना सिसिट'वानि मानगोनां नेहाथारि आदित्य खाख्लारि बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों रोखा दिनै बिथाङा स्टेन्ड आरो अप'ज खालामबोगासिनो दं रायजो राजाखौ खावलायबोगासिनो दं मोनद' जनजातिया एसटि जायोब्ला एसटि मोनोब्ला थाखानाय एसटिफोरा मा खहा जागोन बिनि सायाव नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ तो जोबोद दुखुनांथावना जोबोद साननो गोनां जानानै फैदों मानोना बावैसो सिगां रिसेन्टलि आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो ट्राइबेलफोरनि खहा खालामालासै गोदानै जुदि एसटि जुदि सोसनोब्ला गोदानै जुदि एसटि खालामोब्ला ट्राइबेलफोरनि खहा जाखागोन थाखानाय ट्राइबेलफोरनि खहा जाखागोन बे बाथ्राखौ बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों तो बिनिखायनो आरो फारसेथिं जोङो नायोब्ला बे मोनद' हारिया दिनै 2026 इलेक्शननि सिगां एसटि मान मर्यादाखौ मोननांगौनि थाखाय सोमावसारनायखौ बिथांमोना गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनायखौ जोङो नुबोगासिनो दं जायनि जाहोनाव दिनै आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा दिनै बिथांमोननि थाखाय माबा मोनसे सिन्ता साननो गोनां जानानै फैदों नैबे डिसेम्बर नभेम्बर दाननि 25 नभेम्बरनि 25 तारिखआव मिनिस्ट्रियेल साब कमिटिया बे मोनद' हारिनि जिथुनाखि एसटि होनांगौनि सायाव स्टाडि खालामनाय बे प्रप'जेलखौ गथायगोन तो बिनिखायनो सिसिट'वा ट्राइबेल संघ सिसिट'वानि मानगोनां नेहाथारि बिथाङा खावलायदों आरो फोसावदों नभेम्बर दाननि 10 खालाराव गुवाहाटीयाव मोनसे जोबोद गिदिर सुबुं गौमानि मोनसे धरना बा हाबाफारि धरना लानायनि मोनसे हाबाफारि बिथाङा फोसावदों खमबाबो बेयाव 1 लाखनिबो बांसिन ट्राइबेलफोरा बाहागो लानांगौ आरो जिथुनाखि ट्राइबेलफोरनि इउनिफर्म गामसा आर'नाइ बेबायदि माने इउनिफर्मजों बे हाबाफारियाव बे धरनायाव बे सोमावसारनायाव बाहागो लानो थाखाय आसामनि साफ्रोमखौबो ट्राइबेलखौ खावलायदों मानोना जोंनि जिथुनाखि नैबे 6था जनजातिनो एसटि होनो थांनाय बेखौ जोङो अप'ज एबा हेंथा होनांगौब्ला बेफोरबायदि हाबाफारिखौ लानाया खोब गोनांथार होननानै बिथाङा फोसावदों तो बिनिखायनो बिथाङा खावलायदों जोंनि बर'नि माहारियारि आफाद बर' फरायसा आफादखौबो खावलायदों जाहाथे बै हाबाफारियाव थोजासे मदद आरो सापर्ट खालामनो थाखाय तो बिनिखायनो बे समाव आंनिफ्रायबो बेनो खावलायनाय मानोना बै दिनखालि 10 एबा नभेम्बर खालि इन्टायर आसामनि सिङाव थानाय जेसेबां ट्राइबेलफोर दं बिथांमोना लैहोर फैनानै बै हाबाफारियाव जाहाथे बाहागो लानानै जोंनि गोहो आरो सक्ति जोंनि
गोहो बोलो सक्तिखौ जोंनि मोनथायखौ जोङो लाखिनायाव जोंनि मोनथायखौ जोङो बासायनायाव बिथांमोनाबो खोब खौसे दं आरो इउनिटि दं बेखौ जोङो दिन्थिनांगोन जाहाथे नैबे 25 नभेम्बरनि सिगां मिनिस्ट्रियेल साब कमिटिया नैबे 6था जनजातिनि गथायनायनि सिगां गोजोन्थों थेंक इउ गोजोन मोनाबिलिनि